फैबावनो गोनां बिदि मिथिनाय दं नामा इनफरमेसन लोगोफोर सोरबा फैगासिनो होननानै गैलाना रावनिबो गैलाना दे होनबा जों जागायनोसै ना जोङो सेन्ट्रेला दाखालि जोङो गुगल मिटनि गेजेरजों आरो मिटिं खालामदों एक्जेक्टलि डेटखौ होआखै खिन्थु सप्ता हिसाबै लास्ट सप्ता होननानै बिथांमोना खोथा होबाय बेनिखायनो जोंखौ रेडि जानो थाखाय गासैबो जिल्लानिखौनो बिथोन होनाय जादों माखासे जिल्लाफोरा हरबाय फ्रायानो दिनै आरो गाबोननि गेजेराव जिल्लाफोरा हरगोन आरो मोसानाया माबोरै जादों बेखौ सेन्ट्रेल जोंहा अबजार्भार ग्रुपआ बिसोरो नायगोन
175ल' जादों 250 थांनो लुबैदोंमोन जोङो नोंसोरनि थाखायनो ना नङा होनबा बेनिखायनो सोरबा जुदि दंबा गाबोननि गेजेराव जोंनो थाबनो हर आंखौ